लोगोफोर जोंना नानि बिमाया माबादि ओंख्रि मोननै संदों ओंख्रिया मोननै संनायाव दांथारबाय दा माबादि गोथाव संदोंथाय दा जाबा सिखारनो हालायलाय जासिगोन मा होदों बिमा Taruh? Bibur gerang, onla, motor, onla bedor, tomato. गोथाव जाखासिगोन नङा ओमफ्राय बैलाय मैद्रुआ मा मैद्रु बियो सिंसाब मानि दैनि बेसर दा जानायनांसै माबादि गोथाव नै जोंना हिन्जावा नै बालुआ Coba. Bicara aku lamanya saya bayi ke foto. दा नै सासेया थांफानो मोनैनि बिराद गोसोआव गाफां जालांथारदों जा गोथाव जाखाबाय दा इखौ खालामजोब मा बुंहरदों wngkri kok खालामा बियो आंजों दा Betul dia. Betul sah. Ambil deh. Masih ha? Onla, oma bedor. Oma bedor kuang murah Alasि लेंहरनांगौमोनलै गोथाव जानायाव आलासिखौ लेंहरनांगौमोन गोथाव जानायाव दाउदैबो दंखायो जोंना दाउ रुनाय ना दाउदै दंखायो ना दाउदैखौ लाना दाउदै दङमोननो सङाखै फिसाजोआ रायखांबाय सिबाय दा मोनाव जाहोनोसै जानोसो गोथाव आंनाल' दा आंनाव थांना मोनजाखागौ बबेयाव दिनै मिरामिससो मिरामिसबाबो आबिनाव Này balu ku sadai kan nih ya ayo सिंसाबाबो जि गोथावखा guru kayak ngetai di ara hono Nah biya hasaban ka jadwng logopan Tahu di kuda dikhapikan Hai guys, ini lo tahu dia nih nonlay deh Deni aku kita boleh masa ibra Lagi nabalai tuh जानायाव लाजिना हालै Sekolah Anji bayi sekolah Anji bayi kabina Nggak langsung Senang apa Siang sungguh bra गोथाव थादों हेल' guys mana होनलाय दे Aku nulis balik sekolah maba berala Mas sekolah dah habis सुल' जानांगौलै लायफा दं Mulai dapat dia lungkung sesikan deh Enggak gue udah sambung dan Lungkung kasih bah Mami dah bilang semua kan Stay wngkri
ओंख्रि लेबोथां ओंख्रि ओंखाम लाबोनो Udah mama lagu. बिराद गोथाव जाखादों आंहाबो लासैलि फागा ओंखाम नांबावगौ नोंनो ओंख्रिबो नांगौलै Kau coba melihat guna dia kurang mana. हनै गोजानदों होननानै गोलोमफिनबाय होनबावबाय नोंथां Gelap deng nak ke? Gejang nang sendang ke? Tinggi. रायजोफोर बिनि खोथाखौ दाला आंनि खोथा थगायसुलायसो ने ओमफ्राय आं स्कुलाव फोरोंनानै खिथानांगौ माबासैला बेनो होनसै मा दुगैदिया Tak दुगैदों tahu. Nah, jangan kerja kena gitu. आं दैयावसो Ah, apa gejang lagi buat bikin air. दुइथा जाखाबायना आंबो थांगोन हा खेंख्राया ओरै नुजोबनायनि Gak bisa kemain itu dah. Mau sih mai. माबा दुगैदो Cycle tu mah cycle yang hilang ke? आबो Oh, om tangga. खोनायो दुगैनानै ओंथि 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 Anak dong kayu. ओंखाम बरिया गोथाव लाबावगोन ओंखामा थोरसे लोगोफोर आरोबाव नोगोद जागोन दिनैहाय Ngebari dah hai kurus sakar. हो दाउ खर' जानाङा दा सबायावनो मोनाबोखागोन नों फिसाजो उन्दैयाबो नोगोद जाखादों दिनै फाग्लासो नोंलाय Enggak. बिमायादि माबादि ओंख्रि संना होखोथाय होखो फाग्लासो गान खानांलायनाय लाबो याबो आबो नाबो आरो लोगोफोर बे जोंनि मावजि माथोलाय सैमाया नायबाय नों जानायखौ सैमा फिसा जादों होनसै Semua dong biar. जोंना सैमा फिसा जा मोजां दं सैमा जोंना सैमा फिसा जा मोजां दं गोसोम मुथुथुखा हिनजावसो Ayah. जाबाय आयु लाबोबाय ओंख्रिया आयु Mau kunci lawan engkau kumpai. Jangan hari ni ya. आरो नै लाबोबाय दा फिसाजोआ लाबोबाय हनै रायजोफोर जा गोथाव संखादों नैबे मा मैद्रु दे सिंसाब एसे लांगोन औ दाखालि खाना लायदों लोगोफोर बेखौबो दा खेबग्रा नोंथांमोन बेसर लोगोफोर औ नोगोद दंखायो सिंसाब दैनि बेसर होनो दैनि बेसरखौनो बावबाय थायो आंहा Sudah, sisa mana di sini? सिंसाब मैगं खाग्रा दहायनि जोंनि ओंख्रि संनाया नै लोगोफोर बेबादिनो माने दैयाव माने अनेक लायो बिसोरो माने बिराद मोजां मोनो खानो बिराद दंखायो लोगोफोर नायगिरनो गासिबो सिंसाबजोब दा दैनि बेसर नै बिराद मोजां जानोबो नै बेबादि खाना लायो माने बिसोरो हिनजावफोरजों ज' लोगो जानानै बिसोरो माने बेबादि मैगं गायनानै जाहोफैयो न'आव दा एसेनोसै लोगोफोर दा बे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो फैगौ समफोराव नोंथांमोना नुबावगोन बायदि बायदि दा बेखिनियावनोमोन आंनि भिडिअआ लोगोफोर अब्ला दोननाय जाबाय बाय बाय लोगोफोर गोजोनथोंसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जों दा खाखांबाय रायजो बेबादि माने खायो आरोना बिसोर बिराद मोजां मोनथारोनो माने ओरैनो थास्लायस्लाय होननानै गाइसमोन